लाग्रानिबो डिसकाउन्ट होबावाखै ने ओमफ्राय गैलि राय डिसकाउन्ट होनाय मोनलै फैसा गैया बेदरानो बिदि डिसकाउन्ट होनाय देरहायाखैनो बिसोरो देरहादोंनो बिसोरथा देराखै ओरैनोसो देरहादों सोबावनायसै हाब्बाय दा बियो हाब्बाय बारा फाइभ लाखसोनि बार न'आव जालासो हाबनानै जिराय दसे जिराय रंजानाय जाबायना जानो नागिरो माथो जाबालै रोंबा हाय मोजां जायगाफ्रा बिदि गोजान गोजान जौहरालै आन्दायलायो नालाय एसे थासानो गैयाबालाय मारै जानोब्रा बल थांनायखौ नुखानानै ओरैनो हगारबाय नै बेखौ हाब्बाय बे नै बे हाबहांनिलै एसे गोमदों हाबहांनि दा हाबनाया गोमखाय गांसो बुरायलायनाय माथो बायदि गेलेखो रांसलाय खेलाखौलाय जायासैलै खाथियाव लायो जोनानै एसे थान्दा थाबावो आरो खारा
দিলে যেগুলো সেমন ভয় করে রাখলে বলা বিলে